27 কল্যাণপুর প্রমোদনগরনি টিপ্রামথাनि बातायनाय मणिहर देबबर्मा 54 बोर्ड सेंटरनि TWF नि खरकसा वारियर शुभलक्षी देबबर्मानि लांमा चमानि कक्तमा मानै बिनि नग थाङै बिनि मांकथेय खुंबखा थांनाय 16 फेब्रुवारिनि सालो बोर्ड रिमानि यागुलो 27 कल्याणपुर प्रमोदनगरनि 54 बोर्ड सेंटरनि खरकसा बुखुक शुभलक्षी देबबर्मा शाक हामिया अंगमानि ब TWF नि खरकसा वारियर तंगमानि शाक हामिया अंगै पुइलाबनो खुवाय शाक हामनगो तलांगजाखा मारखाय शाक देराजाक अंमा बायजिबि शाक हामनगो रेफार खालायजाखा फिया शाक हामै बाचालिया बुखुक शुभलक्षी देबबर्मा थांनाय सालनि दिपरो जिबि शाक हामनगो लांमा चखा पाइथाकनि नायमुं नायनानि बागै 27 कल्याणपुर प्रमोदनगरनि टिप्रामथानि अंगै चंबारि बातायनाय मणिहार देबबर्मा थाङै बिनि नकनि बररकबाय मालायखा ते थैनाय शुभलक्षी देबबर्मानि मांकथेय खुम बखा खामानि साल जों खरकसा तिनिति दाबलेनि बुखुक क्रमाखा ब तिनि 27 कल्याणपुर प्रमोदनगर विधानसभानि बुथ नम्बर 54 नि खरकसा बुथनि सदस्य तंगमानि बुथ दिमानि ताइनि दिन आटकायसा ब साखामनांगो बना पुइला पाइ साखामनगो तलांखा आबनि यागुलो आरो मियांगि जिबिया साखामनगो तलांखा मिया व ब दिनि लांमा सखा बना मिया हरति थेके तिनि जों बिनि नगर सपाजा तिनि हगे बना तिनि सांगे रबा तिनि बना बिनि पाइथाकनि नायमुं नायरकनानि बागै जों अर तिनि 27 कल्याणपुर যারা বুবাগ্রানি ওয়ারিয়ার স্টক খাইছা বেলেখানা খাখাম ব ও ওয়াথিলুং নিয়া খাবা তিনি ও বুথ কমিটি ন বেলে কাহামকে নাইকলি তংনাই তাই তিনি TWF नि সামো বেলে কাহামখাই তংনাই তিনি বুকুক শুভলক্ষী ব সুনো याकर कलांगमानि बागै তিনি बेलेखाना बखा खामजाक आंकाय तनथानि अबन सुरि साननाय जे बिनि लांमान चुकना हाव तलांगै बन खाकजांमारि थन जों ताइ तो कोनो खायमा नांगोरो ताइ बिनि नग्न खुंनो बर' रगना बांहाय अबन खाकजांमा याफारो बुमा करि फाना जों ब खरकसा TWF नि बुमा इंगै ताइ आं 27 कल्याणपुर प्रमोदनगर बातायनाय इंगै सेंट्रल कमिटी नि TWF नि बांखरकसा वर्किंग प्रेसिडेंट इंगै आं पग्रिबो नि नमा नरगना खिबि कलां फानो जों ब नि नमा न जों नरगना नायकलनाय फेयासा जों नरग बाय अंनाय हालक बावो आबनि बागै अककनो नांका सारना मुसुं ताइ जत्त सिनि TWF नि सेंट्रल कमिटी नि ताइ डिस्ट्रिक्ट ब्लक नि जत्त बुकुक संना अबन कयनाय फायदि नरग ब अन्नु खुंबो फाय वाथिलुं कामे फाय सिनि बुकुक सुबलखि नखुंबो फाय बिनि साजे खामजे साजला साय दं ब्रकनो खाकजांमारि फायना बागै नरग फायबायदि कक्कसारि खवाइनि बिप्लबनि ककथुम ब्यूरो रिपोर्ट खुंपुई।